हेलौ लोगोफोर बार्थडेआव थांनो ओंखारलायबाय आरोना जोङो लोगोफोर गामियावहाय बार्थडे जानो थांनो ओंखारलायबाय जोंहा रानिजों समान आरोना मास मोनसेल' देरसिन जोंहा रानिनि दाख्लैसो जादों नालाय जोंहानाबो रानिना बार्थडेआ इनिफ्राय बोसोरनै जाबाय आरोना 2 इयार रानिया मास मोनसे देरसिन जाबाय आरो दायो रानिनि लोगोनि बार्थडे जानो थांसै ना रानि सना ओरैनो हलाय सना बायनै खारगुलायबाय जोंहा रानिया सिगांथार आरो नै थाबायनाया एकदमबारे मामि नाहरबावलासो ओइ जालायथारबाय मामि अबाव थांनो मामि जानबिनि बार्थडेआव थांनि ना मामि फैद' मामि उन जाबोबाय मामिखौ रावबो आखाइ हमला फैदों आं आखाइ हमसै सना आखाइबो हमजाबावासिनो दे थौ जानबि नै जानबि बार्थडे गार्ल सना रानिया जि आराम जिरायनानै नायबाय नै ओमफ्राय जानबि हेपि बार्थडेनि मा मोनखो नै बाबारे फुथुला गिदिरथार मोनखोना फुथुला गिदिरथार नै जानबि नै नोंना फुथुलाया नै बा सोर होनाय जानबि सना नै बार्थडे गाला रानिया आयु बिनिता सानैजों गसंदो सानैजों रानिजों जानबिजों मेथाइबो जानोसै खोमा आरो बाबु नायलाय रानिया जिरायखाबाय मेथाइ जानो रानिया मेथाइ जाफानोसै रानि बार्थडे गालाबो मेथाइसो जालायलायबायहाय ना सना आंनियाबो जादो दे जादो जानो बाबुआ ओंखाम जाखांबायमोन दे जा एसे जा नोंबो जादो जादो रानि गावनि बार्थडेनिखाय जायाखै आरो ना आब'सो जायो मास मोनसे देरसिन जोंहाना आब' बिन्थायाबा जाबाय नै जानो खिथादों नायलाय नोंबो जादो मासे जादो नैलाय नै ना जाया सोरानि नोंसानि बार्थडे जाखांनानै न'आव मोनफैलायबाय आरोना लोगोफोर दानिया बेनिफ्राय नै आङो दै लुना होनसै नैबेयावहाय टाबाव नै फुल गायनाया जोंहाना फुलफोरा बिबारथ' गैखाया नै जोंहाना एल'भेरा बिदिनो फुला बिदिनो गोजा आरो बिलाइ गोजासो नै बिबार बारनायानो गैया बिबार बारनाय मोनसेबो नै दै लुना होनसै एसे होमबाबो दाना नै बिथिंजायबो दङ
दै लुग्राबो गैया जोंहाना जगजोंनो होखायो लुनाय आङो एल'भेराया जि मोजां जाखांबोबाय जाहोना नै गिदिरनो दायो मेसें जालायबाय नालाय जि फुला दै लुबाय थाखानांगौ नै रानस्रावजोबना थाखायो जाहोना एकदमबारे सान्दुं थां थां नांथारोना गाइखेर फुदुंना लोंनोसैलाय नै दानिया आरामसे फुदुंना लोंनोसैलाय लोगोफोर दानिया नै मोनाबिलिनि गाइखेर फुदुंना लोंनोसैलाय आरोना जोङो बिमा फिसा गाइखेर फुदुंना लोंनोसैलाय ज'नो बाबु लोंफैदों माबार गाइखेर लोंसै नै दानिया जोङो लुनानै लाबाय नै बाबुजों आंजों गाइखेर लोंसै रानिया उन्दुदों आरोना रानिनो दोननोसैसो लोंदो दे आंनि बबेखौ लोङो आरो जिखुनु मोनसे गोथाव गुदुंखौ लोंनो हागोन खामब्रबाय नामा गुदुङा बाबुआ खामब्र जालायलायबाय जि थिखांसैलाय आं दानिया नै जिया रानजोब्बाय जिखौ थिखांजोबसैलाय बिनिफ्राय नै लोगोफोर जोंहाना जा बारदों आरोना नै बेयावहाय बिबारा जि बारलायबाय नै सम सम जिबायदि बारखायो गलाब बिबारा थखा थखा जि मोजां मोजां बारलायबाय नै अबेबा बारदों अबेबा इनो बारखांनानै बिदिनो सिरिबाय आरोना जि गिदिर खामानि बे बिफाङा जोंहाना नै फांसेयानो दालाय खाना बिराद गिदिर जाबाय रानि बिफाया एकदमबारे दालायखौ दाननोनो होथारा माने आङो एसे बांद्राय जानायखाय माने एसे दानखानो नागिरो थेवबो दाननो होथारा बिराद अनो बियो माने रानि बिफाया जाना फुलखौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो आरोना बाय बाय लोगोफोर